गोजोन मोनाबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बावहरफिनबावनानै आंनि चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ बरायनानै लाबाय। गिबियावनो जायफ्रा चेनेलाव फार्स्ट टाइम दिनैसो भिजिट खालामदों नोंथांमोन साफ्रोमखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै होनो थाखाय गुरै खावलायहरबाय। मानो होननानै बुङोब्लाथाय बेफोरबायदि खालामनायजों आंनि गोसोआ थुलुंगानाय मोनो आरो जाहाथे इयुनाव बेफोरबायदिनो गोबां आपडेटफोरजों लोगोसे मोजां भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' सुबुंफ्रानो नुसारो बे भिडिअखौ। फैदो जों नायनोसै दिनैनि बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव मा आपडेट लानानै फैदों। नोंथांमोनखौ आंनि बे चेनेल नरुन ब्लग्स इउटुब चेनेलाव आं जाबाय नरुन केरकाटारि। नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायफिनबावबाय। खेनबेसे बरायो नोंथांमोनखौ आङो बरायबायानो थागोन। जायफ्रा चेनेलखौ गोदानै साबस्क्राइब खालामदों बा जायफोर गोदान साबस्क्राइबार्स मस्ट वेलकाम गासैनिसिमबो। जगेन बसुमतारी बिथाङा माबायदि सुबुं, बिदौलें सारा मा फोरमायखौ बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिमोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। कमेन्टखौ नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों बा बेनि सायावनो कमेन्टखौ हर। गुबुन भिडिअनिखौ लानानै बेवहाय कमेन्ट दाहो। बे भिडिअनि सायावसो कमेन्टखौ खालामब्लानो जाबाय। अके, फैदो जों बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदिनि। सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा दिनैहाय माबायदिहाय XNDB मुं लानानै दिनैहाय XNDB-फोरखौ लासिंसिं खालामदों, जोङो माने सारप्राइज जादों। जोङो जिहेथु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो बखबाद खालामो। बिथाङा सान ससेयाव फैनानै दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोंनि XNDB-फोरा मा मोनदों मा मोनाखै, बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया जोंहा मोनसे डाउट दङ। जगेन दैमारिया जिहेतु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि। आरो BPF-नि मेनिफेस्ट'आनो अनलि फर फैसानि थाखायल'। बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना। 17 बोसोराव बेसेबां जाफ्ल'दो जाफ्ल'वाखै बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानानै नोंथाङा पलिटिक्सनि भइसखौ होबासो मोजां जागोनखौ आङो सानदों। खुलुमबाय। XNDB वेलफेयार एस'सिएशननिफ्राय गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखौ दाख्लैबावैसो जे जानानै थांनाय बड'लेण्ड महोत्सब 15 आरो 16आव जि जानानै थांबाय, जोङो XNDB वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो हामलायथि बावहरनो सानदों। थांनाय आबसु, बर' साहित्य सभा, जोंनि माहारियारि आफाद जे बिथांमोना गोदान दिल्लीयाव जि मोनसे बड'लेण्ड महोत्सब फालिहैबाय, बेवहाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों। आरो बे बाहागो लानायनि गुबै जाहोन एबा थांखिखौ नोजोर बोनानै जोङो इनायनो XNDB वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बाख्नायनो लुबैदों। जोंनि जा राव हारिमु आसार खान्थि भारतबर्ष एबा गासै दुनियावनो जे मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो आबसु बे मोननैबो जे दोलोआ जाबायदि रिप्रेजेन्ट खालामहैदो, बियो इनायनो बाख्नायथाव। उननि समफोराव जोंनि जा हारि दानायनि जि मोनसे नेरसोन, दा बिनिखायनो आङो XNDB वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोंनि जा माहारिनि दोलो फोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय एबा गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनैहाय आङो बे बिथिङाव बेखौसो बुंनो सानदों, जिहेथु 15 खालाराव जोंनि भारतनि
प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय नुजादोंमोन। नुजानायनि गेजेरजों जोंनि थांनाय 2020नि जा 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय। दा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथाङा नरेन्द्र मदि बिथाङा जे गोबां माने जोंखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोनदों। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैनायखौ नोजोर बोनानै दा आङो दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि स्पिचनि गेजेरजों मोननैसो XNDP-फोरनि दफाफोरनि सायाव बुंदोंमोन। दा बेवहाय इनिफ्राय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय बिथां मा होनगोन जगेन बसुमतारिया माने मोननैसो XNDP मुं लानानै एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा आङो गिबियाव बिथां जगेन बसुमतारिखौ बुंग्रोनो सानदों। बिथांनि एलिगेसन लाबोनायखौ क्लारिफिकेसन होनायनि आगोलनो आं नैबेखौसो बुंग्रोनो सानदों। जगेन बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा दिनैहाय माबायदिहाय XNDP मुं लानानै दिनैहाय XNDP-फोरखौ लासिं खालामदों, जोङो माने सारप्राइज जादों। जोङो जिहेथु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो बखबाद खालामो। बिथाङा सान ससेयाव फैनानै दावहा मा होनगोन नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा सासे BPF-नि बिथाङा कर्मिसो बै समनिफ्रायनो। दा बे दिनैहाय बिथाङा गोबां माने हिसाबफोर दिनैहाय बिथांखौ बिनायखौ नुनो मोनदों। आरो XNDP-नि सायाव माने गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो XNDP-फोरा मा मोनदों मा मोनाखै बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया, जोंहा मोनसे डाउट दङ। आङो गिबियाव XNDP-फोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों। जोंहा XNDP-आ 4,04,203 जन जोङो होनो हाबाय XNDP-फोरनो। बेनिफ्राय जोंहा 1986नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 इयार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों। दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय। आरो जाखिनि आद्रा दङ बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद सार दैदेननाय BTR-नि गभर्नमेन्ट दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों। दिनैहाय आङो आसरितसो मोनदों। लोगोसे बिथाङा बुंबावदो जे 1500 कौटिनि बिथांनो हिसाब नांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय मा होनगोन आंनो बे 1500 कौटिनि जा क्लारिफिकेसन होनायनि सिगां आं नैखौ बुंगोन जे मा होनगोन जगेन दैमारिया जिहेथु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि। आरो BPF-नि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन फैसानि थाखायल'। दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। हारि दानायनि बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ। दा बे हिसाबै जिहेथु बिथांमोना 1500 कौटिनिखौ हरबाय होननानै जिहेथु जोंनि भारतनि मन्त्रि बिथां मा होनगोन नरेन्द्र मदि बिथाङा जिहेथु एसे एनाउन्स खालामनानै होदो। दा बेवहाय गोबां जोङो पर्यायक्रमै जोङो बायदिसिना लुफुंबाय थादों। अनगयिं स्किम बा जोंनि जा
बिटिआर सरकार एबा प्रमोद सारनि जि गभर्नमेन्ट दा बेवहाय मानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दा दिनैहाय फार्स्ट टाइमनो जोङो एक्सट्रा स्पेशल पेकेज हिसाबै जोङो गुडविल एसबिटि जिआव जोङो गोबां कौटिनि माने एक्सट्रा फान्ड मोननानै जोङो बिटिआर एबा रायजो राजानि गेजेराव जों खामानि मावनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो गोबां जोङो एक्सट्रा बायदिसिना मा होनगोन इयारलि बाजेटनि अनगायैबो जोङो गोबां फैसा जोंनि गेजेराव सफैदों। दा जगेन बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना। मिथिबायना? बिथांनो बेफोरबायदि हिसाब होथावना मानसि होननानै आं साना। बेनिखायनो आङो दिनैहाय बेखौसो बिथांखौ बुंनो लुबैदों, जिहेथु नोंथाङा दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बेनो जाय समनिफ्राय नोंथाङा दावहाखौ गिनानै फैबाय बै समनिफ्राय नोंथाङा बिपिएफ दोलोजों दङमोन। दा बेवहाय बेनिफ्राय बिपिएफनि प्रिन्सिपाल अफ आइडियलजिखौ नोजोर बोनानै 17 बोसोराव बेसेबां जाख्ल'दो जाख्ल'आखै बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानानै नोंथाङा पलिटिक्सनि भइसखौ होबासो मोजां जागोनखौ आङो सानदों। जोंनि एक्स एनडिएफबिफोरखौ बा जोंनि जा थाबोनाय एबा जा माने आद्रा थानाय दफाफोरखौ नोजोर बोनानै नोंथाङा ओरैनो आबां जाबां भुवा माने उपप्रचार खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय नोंथांखौ गोख्रोङै खावलायहरनाय एबा गोख्रों रावजों बुंहरनाय जायो।